बेनि गेजेराव true love ya लोगोसे थाखा फैसायाथ' एसेबाबो true love versus Lord of money true love versus Lord of money mana जेनेबा थाखा फैसा नाङा नामा true love बो नांगौ मोनखौ नांगौ भारत जादों थाखा फैसा Lord of money versus true love फैनो हायो नाथाय पेट ओमफ्राय जितु माने गोसो सिंनिफ्राय आं मोननैसो सोंनो नागिरदोंमोन जेनेबा आं नोंनो मोनसे सिचुएसन होदों आरोखि ना Lord of money ओमफ्राय true love नों बबेखौ चुज खालामगोन जेनेबा मोननैनि गेजेराव Lord of money and true love. true love ya True love ni mana जेनेबा mana why जेनेबा ओरैबायदिखा आरोखि कन्डिशना ओरैहाय बिराद थाखा फैसा नों गोसो बायदि थोजासे माने नांगौनि बारा ओमफ्राय ओरै फारसेजों जाहैबाय ट्रु लाभ मोजां अननाय आरोखि नोंखौ गोसो गोरबोजों अननाय मोननैनि गेजेराव नों बबेखौ चुज खालामगोन जेनेबा नों होनबाय दा अननाय ट्रु लाभखौ ओमफ्राय फैसा थाखा फैसाखौ नाङा नामा थाखा फैसाबोथ' नांगौ थाखा फैसा गैयाबाथ' जेबो गैखाया एसे थाखा फैसाबो थानांगौ आरो अननायाबो थानांगौ आरो ना अब्लासो जेनेबा थाखा फैसानि देरसिन नोंनि थाखाय अननाया ट्रु लाभआ देरसिन ना अननायाथ' थाखानांगौ जाहैबाय अननायजों लोगोसे थाखा फैसा थानांगोन अब्लासो माने गासिबो साक्सेस जाजोबगोन जेनेबा थाखा फैसा गैयाबाथ' नोंनाव अननाय दंबाबो नोङो सोरबा सासेखौ जेनेबा नों हेल्प खालामनो सानबाबोथ' हायाना स' बेनिखायनो फैसाखौबो नांगौ आरो मोननैबो नांगौ आरो आच्छा थेंक इउ स' माच यु आर लुकिं स' बिउटिफुल अके बाय ओमफ्राय नामा मा नामलाय रुपाथि बसुमतारी फ्रम काजलगाव ना माबा मा होनो माबाफोर श' खालामगोन नामा श'खौथ' खालामा बिदिनो फिल्मफोराव खालामो आरो ना मा फिल्मफोराव खालामो अके एज ए एक्ट्रेस थेंक इउ स' माच जेनेबा आं मोननै अपसन होगोन आरो नोंना जेनेबा लट अफ मानि ओमफ्राय ट्रु लाभ सैथो मोजां मोननाय ओमफ्राय नङाबा बिराद अननाय आरोखि ना नों अबेखौ चुज खालामगोन मोननैनि गेजेराव सैथो अननाय मानो जेनेबा माने जेबो नङा दे सिन्था खालामग्रोनानैसो ओमफ्राय मेम नोंलाय मा होनो सैथो अननाय ना मानि थाखा फैसा ना थार अननायखौ बांसिन प्रिफार खालामो जेनेबा आंनि थाखाय थार अननायानो मोजां अके मानो जेनेबा मानो जेबो नङा ओमफ्राय एन्सार मोनबाय दा नोंना ओके थेंक इउ स' माच ओमफ्राय नोंथांमोना पारफर्म खालामगोन नामा माबा डान्स मोनायावसो ना देयावबो नङा दा नायगोन ओमफ्राय भिडिअ खालामगोन भिडिअखौ नायनोबा आंनि चेनेलखौ थांनो हागोन नोंसोर जुवेल बसुमतारी सार्च खालामनानै नाय ओमफ्राय साबसक्राइबबो खालामना होदो स' थेंक इउ स' माच दे मा नाम होनदोंमोनलाय ना सानिया नार्जारि यु आर लुकिं स' बिउटिफुल थेंक इउ and you too दे होमबा दे फाइन ना ओमफ्राय जेनेबा नोंसोर पारफर्म खालामगोन नामा आं दाख्लै लोगो मोन्दोंमोन नामा ना आं दिनैहाय पारफर्म खालामगोन ना ओमफ्राय मानो थांखो बेलाय जेनेबा आं मोनसे खोथा सोंनो नागिरदों आरोना दिनैहाय जेनेबा लट अफ मानि एन्ड ट्रु लाभ दे लट अफ मानि एन्ड ट्रु लाभ दे थेंक इउ स' माच गाज्रि जामोन दे
माने true love versus lot of money जेनेबा नों अबेखौ चुज खालामगोन कार मोजां मोननायखौ चुज खालामगोन ना थाखा फैसा दोननायखौ नों चुज खालामगोन बे मोननैनि गेजेराव अबेया नोंनि थाखाय अबेया नोंनि गेजेराव अबेया नोंनि थाखाय मोजां मोननाय अबेया मोजां मोननायखौ true love ओमफ्राय जेनेबा मानो थाखा फैसाखौ नङा जेनेबा माने थाखा फैसायाथ' दानो दं दानो गैया थांनो फैयो जेनेबा मोजां मोनलायनायखौथ' मोनफिनबाय थायाना ओमफ्राय स' नोंनि नामा मा नाममोनलाय हानुजा नार्जारि नों बबेनिफ्राय बिलं खालामो ओरैनो आङो फैनाया फैनाया माने आं दा बङाइनिफ्राय ओमफ्राय ओरैनो फिल्म इन्डास्ट्रियाव मावो ना जेनेबा मावो बिदिनो सर्ट भिडिअ दं फुल भिडिअबो दं आरो ओमफ्राय एलबामफोर दङ मोननै भागाव दङ ओमफ्राय जेनेबा ट्रु लाभ साहा साइडजों कारफोरखौ दोननो हागोन आरो खोला साइडजों बाइकखौ दोननो हागोन जा पार्किं दोननाय जाखादों बेनिखायनो जाय बिथांमोना कारखौ लाबोदों बिथांमोना साहा साइडजों एबा साहा फारसे दोननो हागोन आरो कारखौ आरो बाइकखौ खोला फारसे पार्किं दङ बेहाय दोननो हागोन अनलाइन ना अके ओमफ्राय नों मा चुज खालामगोन जेनेबा हेल' सेम माने जों दा हाबाफारि बायदियै थाखा फैसा जेनेबा जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट कमिटिनि बियो मा होनोमोनलाय दिन दाख्लैयो मा होनो बेंटलाव गुरैयै खावलायहरनाय ओमफ्राय आगैया अडिसनाव सेलेक्ट जाय बिथांमोना जोंनि बे पेनेल साखाथियाव सेमि फाइनाल ओमफ्राय फाइनाल राउन्ड सेमि फाइनालाव देरहायोमोन फाइनाल राउन्डआव थांगोन आरो सानैबो जाहाथे साइडआव दोनहैयो बेखौ जों गुरैयै खावलायहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे ओमफ्राय बबेनिफ्राय बिलं खालामो ओरैनो बबेनिफ्राय गामिनि नामा जायगानि नामा जोंनि गामि नामा खुंग्रिं आस्राबारि ना दे नाइस मोजाङै मोसादों ओमफ्राय मोसागोन नामा नोंबो हाबाफारिखौ जों मा मेथाइआव मोसागोन फारि फारियै आवगायलांनो थाखाय जाय बिथांमोनहा नोंबो एखे गामि मेथाइ खनदोंमोन एबा कम्पिटिसनाव दंमोन बिथांमोनहा जाहाथे जोंनि बे डाइसनि साखाथियाव फैनानै थाफैयो दसे समनि गेजेरावनो फाइनाल कम्पिटिशननि So guys, नोंथांनि नामा मा नाममोनलाय? आंनिया ना आंनिया बिसुम्बि बसुमतारी आं नोंखौहाय ससियेल मिडियाआव नुयो सिनेमाबो नायबाय ओमफ्राय एकदम गोसोआव थाया माने एडजास्ट जाया आरो ना सिनेमानि आलादा जायो रियेलाव आलादा जायो बयबो सानो बिदिनो होनखायो आरो ना आंखौ नोंखौ मानो रियेलाव आलादा नुयो सिनेमायाव आलादा नुयो बिदि होनना बुङो ओमफ्राय दिनैहाय बेवहाय मा जेनेबा श' खालामगोन डान्स श' पारफर्म खालामगोन नामा जोंथ' नाइटआवहाय मोसानांगोन नाइटआव जोंहा मोसानांगोन ओमफ्राय दा ओरैनो आंहा दायथ' गोलैनाय हिसाबै दा बे खामानिखौ मावगासिनो आरो जिखुनु एवार्डफोर माबानि माबाफोर एवार्डफोर मोननाय लानायनि बेहाय जोंनि जेबो गैथ'आ आरो दा ओमफ्राय बेजों लोगोसे आं मोनसे मा कुइसन सोंदों ससियेल एक्सपेरिमेन्ट खालामगासिनो आरोखि ना आङो जेनेबा आं नोंनो मोननै अपसन होगोन मोनसे अपसना जाहैबाय लट अफ मानि ओमफ्राय मोनसेया ट्रु लाभ जेनेबा लट अफ मानि भार्सेस ट्रु लाभ बबेखौ चुज खालामगोन ट्रु लाभखौ थाखा फैसा लट अफ जेनेबा जेबो गैया आं माने ससियेल एक्सपेरिमेन्ट गाज्रि मोना दे आं मानसिखौ जेनेबा लाबासो मानसिनि मोनसे माबा जायो नालाय जेनेबा थाखा फैसा जों खुनु लायना थानाय गैया अनलायनायाव आरोखि आं बेखौ अनलायनाय थायोबा गासिबो जायो लोगोसे थाखा फैसायाथ' एसेबाबो खामायनो रोंनाय जानांगोन आरो ना आंनि बुंनाया बेनोमोन माने जेनेबा हौवाया जेबो बिजनेस गैथ'वा जेबो फायदायानो गैया जेबो थाखा फैसा गैया बेंक बेलेन्स जिर' ओमफ्राय बेफोरबायदि हौवाजों नों डेटआव जेनेबा डेट खालामनो इन्टारेस्टेड दंना गैया गैयाना ओमफ्राय हौवाया एसेबाबो फिउचारावहाय थांनानै थानायनि थाखाय नांगोन आरो जोंनो माने ओरैनो अलरेडि आं मेरिटखा आरो ना होमबाबो माने इयुन जेनेरेसनखौ होनबाय आरो आङो
जाहाथे बेबायदि रावबो खैफोदाव गोग्लैया आरो दा मोजां फिउचार थानांगौ बयहाबो फिउचारखौ नायनानै मोजाङै संसार जालांनांगौनि खोथा दंना थैजासिमखौ बेनो आरो बिराद गोजोननाय थाबाय दे आं बेखिनिखौनो मानसिफोरनि बिसोरखौबो सोंदों आरो ट्रु लाभ बा मेटार खालामसिनो ना थाखा फैसाया मेटार खालामसिनो संसार जानायावथ' जेन'बा थाखा फैसानिबो गोनांथि जाखायो नालाय थाखा फैसाबो आरजिनो रोंनाय जानांगोन आंनि हासबेन्ड जागोना जेन'बा आंनियाथ' अलरेडि हासबेन्ड दंखायो हिसाबै बा सोरनिबा हासबेन्ड जागोनबा जेन'बा आंनि फंबाय बिनानावफोरनि हासबेन्ड जानांगौबा बेबायदि खामानि एसेबाबो थानाय जानांगोन अनलायनाय थानांगोन आरो ट्रु लाभ जानांगोन माने मोननैबो थानांगोन जेनेबा मोनसेल'यै थानाया जानाय नङा माने खालि थाखा फैसाल' अननाय होआबा नोंनो जेनेबा अननाय थाथारनांगोन गोसो गोरबोनिफ्राय उइदाउट अननायाथ' जेन'बा सानबेसेनि थाखाय थाखा फैसानि थाखायल'सो उइदाउट अननाया खिन्थु बिदि नङा जे संसारावथ' बेबायदि सोलियाना अनलायनायखौ लुबैयो आरो जों अनजानो लुबैयो बिदि आरो जोबोर गोजोननाय थाबाय आरो माबाफोर होनबावो आंथ' दा मा होनबावनो फैनानै गोजोननाय मोनबाय दा पारफर्म खालामदों ओमफ्राय बेहाय मोनायावहाय मोसासिगोन आरो जोङो थेंक इउ एसे रेस्ट लादो आरो दे आं रेस्ट लानानै दंथ'यो दा ओंखाम जाबाय जानानै फैबाय दासो दे बिराद गोजोननाय थाबाय दे थेंक इउ मोनसेया लट अफ मानि ओमफ्राय मोनसेया ट्रु लाभ नों बबेखौ चुज खालामदों जेन'बा थाखा फैसा एभेलेबेल खुनु थाखा फैसानि टेनसन गैया हा मोनसेया खिन्थु अननाय गैया आरो अके ओमफ्राय ओरैहाय मोनसेया जाहैबाय ट्रु लाभ खालि अननाय बिराद अनगोन आरोखि होमबा नों बबेखौ चुज खालामदों अननाया माने थाखा फैसा गैया खिन्थु आरोखि अननायल' होनो हायो आरोखि ना अननाय गैयाबा जेबो गैया आंनि कुइसन सोंनाय लोगो लोगो मानो फासिना जेबो नङा थेंक इउ स' माच मोजाङै मोसादो गोजोननाय थाबाय जोबोर गोजोननाय थाबाय मा बुंगोन नोंथां फरिना बसुमतारी फरिना and you're looking so beautiful बिराद बुरजा थाखा फैसा ओरै फारसे बिराद बुरजा थाखा फैसा अननाय गैया खिन्थु ओमफ्राय ओरैहाय मोनसेजों खालि अननायल' आरो थाखा फैसा गैया होमबा नों बबेखौ चुज खालामो अननायखौ मानो गोनांसिन ना थाखा फैसानिफ्रायबो देरसिन ना अनलायनाया अननायखौ बाहायनो हायाना आरो अननायखौ मा होनो बाहायनोबो हायाना थाखा फैसा जोबोद गोजोननाय थाबाय नों excuse me फंनैसो रायलायनो मा होनो लट अफ मानि भार्सेस ट्रु लाभ मानो होनबा फैसाजों गासिबो जिनिसखौ बायनो हाया मानो होनबा फैसाजों माखासे गावनि गोनांथि जिनिसफोरखौसो बायनो हायो नाथाय फेथ ओमफ्राय जिथु माने गोसो सिंनिफ्राय अननाय बे जिनिसखौ मालाबाबो बायनो हाया आरो औ मानोना थाखा फैसाया दानो दं दानो गैया नाथाय अननाया जुदि ट्रु लाभ जुदि दङ थैजासिम थायो आरो पारफर्म खालामदों थेंक इउ Excuse me, ma'am. Excuse me. कुछ प्रॉब्लम है आं सिनायनाय बायदिसो मोनलायलांबाय सिनायनाय माने अरजाया बे आजिखालि माबा मबाइलनि फंनैसो रायलायनो दे स' मा होनो लाभ भार्सेस लट अफ मानि बबेखौ चुज खालामो लाभखौ वाइ मानो
This is my secret. Secret bos nama. Nama yang mana? Oke. Ang Lizana or True Love versus Lot of Money. Jenama aku prepare kalau misalnya True Love tu nangguna na Lot of Money. Taka paisa available. Macam sih True Love mana? True Love. Mana jenama taka paisa nangana. Taka paisa menanggo, True Love menanggo. Mandi menanggo. Anak option ada bejar gina. Taka paisa gaya total. Mana taka paisa lo, True Love lo. Oh, mencelo. You have to choose only True Love kuna wang na. True Love na. No. Taka paisa matter kana mana? Right. Whatever. True Love na. Thank you so much. So, how you feeling right now? Cepat mezang na. Right, you? Mezang na. Okay. So, benifit belum kalau mau live ada sih? Disney. Oh, nice. Right? Bangkok. Oh. Dari mana mulai? Banjai Basmati. Nice name, right? Bir Singh Basmati. Na. Jewel Basmati yang ini nama. Right? Channel ini nama aku Jewel Basmati. Ang mo bung sandar please support Dadani channel ko, subscribe kalam, like kalam, share kalam, aku mani boibe jumpa kalam ke. Boibe nengah mana sabungan aja berana di buku rasa, sabun kalam. Thank you so much guys. Okay. Excuse me, madam. Could I see the middle? A few minutes. I want to take some interview. Please. Please, what happened? We are not always industry, we just came to see. No, I just simply, it doesn't matter. Don't worry. So you take someone. Okay. It's fine. Why? Okay, don't get me wrong, okay? No, it's okay. Don't mind. Okay, sit. True Love versus Lot of Money. মানে আপনি কোনটো চুজ কৰিব মানে সেইটোত মোৰ একো অপিনিয়ন নাই কোৱা এটা অপিনিয়নটো হ'ব লাগিব না মই লাভ লাইফত বিশ্বাস নকৰোঁ অবভিয়াছলি নিজে কাম কৰক আৰু সাকসেসফুল হওক সেইটোৱে মোৰ কথা হয় নেকি আৰু মই সেইটোৱে কৰি আছো নিজৰ কাম কৰি আছো बिथांमोनानो देग्लायनि चिरां जिल्लाजों खुंफुंजानाय डान्स कम्पिटिसन बे डान्स कम्पिटिसनाव कियो जेनेबा देरहासार जानो हानाय बान्था मोनगिरि बिथांमोननि नम्बर फारिखान्थिखौ बुंनायजों फार्स्ट प्राइजखौ मोननो हादों बिटु मजुमदार सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादों लक्ष्मी ब्रह्म आरो रुक्मणी बसुमतारी बिथाङा थार्ड प्राइजखौ मोननो हादों स' बिथांमोननि नामाव खनसे गोबारै आखाइ खबनानै होनाय जादों এতিয়ালৈকে পাৰি আছো ফিউচাৰত নাজানো गोजोननाय थाबाय दा आङो बान्थाखौ কেতিয়াবা যদি মুড আহে তেতিয়াহ'লে মই ভাবিম আৰু এতিয়ালৈকে মুড অহা নাই আৰু মানে এতিয়া আপুনি কি ভাবা টকা পইচা কামাব লাগে এতিয়া নিজে এইটো বয়সটো পইচা কমাই লওঁ আৰু যেতিয়া বয়স হৈ যাব হয়তো এনেদৰে सेथि बान्थाखौ होनो थाखाय आङो खावलायगोन বিকল্প ভাবিব লাগিব निजिरा गयारी बिथांखौ सेथि बान्थाखौ थैंक यू सो देरहासार True Love versus आङो Lot of Money साबायखर बावनो नागिरदों जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्ट एसोसिएसन बिथांमोननि थाखाय मोनसे गोबारै आखाइ खबनानै हो बिथांमोननि स्पन्सर खालामनायावनो देग्लायनि जेनाखि दिसानि चिरां जिल्लानि हाबाफारि बेयो जाफुंसारनो बा जाफुंसार जानो हादों जाफुंसार महर मोनदों बेनि थाखायनो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बेनि उनाव दंबावो जोंहा जेराव सिट अनलायनाय थायोना बेहाय माने मानिनि दरखारि जाया आरोना आं बिदि सानो ओके जेनेबा ओरैबायदिखा आरोखि आं रिपोल पेकेजिं ड्रिंकिं वाटार बेनिफ्राय दङ जोंहा मोजां मोननायल' आरो थाखा ग्ल'मेक्स फैसा गैया ट्रेक्टर अब्लाबो नों रेडि आरोखि ना मा बेनिफ्राय दङ जोंहा जेबो मेटार एसडि क्लिनिक मानसिया मोजां जानांगौ बेनिफ्राय दङ जोंहा रेलिभार ओके ओमफ्राय आल्कलाइन बेनिफ्राय दङ जोंहा रिल लाइफ निउज 24
दङ बेनिफ्राय जोंहा सुलेखा क्रिएसन एसबि क्रिएसन बेनिफ्राय दङ Okay, okay. And thank you so much, brother. Okay. जेनेबा मानो एसे opinion मोनगोन आच्छा हटेल आर'नाइ बड'लेण्ड टाइम्स लाभखौ मोननाया बिराद थान दाबायदि जुगाव फैसाखौथ' खामायनो हायो एसएन कुंगुर प्रडाक्सन दा गोदान भिडिअ फैनाया बिनि सायाव फंनैसो माबाफोर बुंगोन नामा बादारि फिल्म प्रडाक्सन एयारटेल जिअ बिराद बरिया मोनदां नायनानै बिराद ओमफ्राय नोंना एक्ट्रिसानो सुपर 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 अमा लाभार्स फ्रेन्ड बेनिफ्राय दङ रेगे रेगं नायनानै मोजां मोनदों जिजिरि इन्टारप्राइज आंनि अडियन्सफोरनि सायाव थारुन दा प्रडाक्सन आंनि चेनेल नामा जुवेल बसुमतारी नङा होनदों बेनिफ्राय दङ भिआइ प्रडाक्सन चिरां फ्राबो नायनो हागौ ना जेनेबा बेनिफ्राय माइदांस्रि फिल्म प्रडाक्सन फिल्म प्रडाक्सन अके बेयावनो रिसेन्टलि आपलड जादों एयारटेल प्रडाक्सन टाइम्स नाउ बड'लेण्ड प्रडाक्सन रंजालि टिभि ओमफ्राय नायनानै मोजां मोनदों बेबायदिनो गोबां कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम बिराद बरिया जादों आं बिराद फसायदों थेंक इउ कम्पानि बा दे होमबा ना इन्टारप्राइजफोरा जोंखौ हेफाजाब होदों बेनि थाखाय बिथांमोननिसिम आंनि कुइसना बेनो आं मोननै नोंनो अपसन होगोन आरोखि ना ट्रु लाभ भार्सेस लट अफ मानि बबेखौ प्रिफार खालामो ट्रु लाभ भार्सेस लट अफ मानि बबेखौहाय जेनेबा जेनेबा थाखा फैसाखौ जेनेबा थार अननायखौ नांगौ थाखा फैसा जेनेबा अनलायलायनायासो बेसो मोजां नालाय थाखा फैसाजोंथ' बयबो माबा जानो हाया नालाय आसोल ब्लेसिंआसो मोजां थानांगौ नालाय मानसिजों मानसि अनलायलायबासो सापर्ट खालामलायबासो मोजां आरो ना ट्रु लाभखौ नों बांसिन मेटार खालामो आरोखि जेनेबा साबसिन ट्रु लाभखौ नांगौ जायो औ बेफोरखौहाय आरो ना मानसिजों मानसि अनलायनानै थानाया थेंक इउ स' माच दे औ